खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कसुगावनि सा सानजा थानाय थाइगिरगुरि गामियाव कसुगाव आन्चलिक एबसुनि खुंगा 33थि बोसोरसालिया जुथुम्मानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन मिरु एबसुनि नेहाथारि मिस्टार कनिन्द्र बसुमतारी बिथाङा। मख'जाथावदि बिथाङा उन्दै उन्दै फरायसाफोरखौ खाथियाव सारि सारि गसंहोनानै समाय लाहोदोंमोन दि माब्लाबाबो निसा बेसाद बाहाया आरो सोलोंथायाव जेब्लाबो गोसो होगोन होनना समाय लाहोयो आरो फरायसाफोरनि थाखाय थुलुंगाथाव बोसोन होयो। बे गेवलां मेलाव जुमदुवार समस्तिनि एमएलए मिस्टार चिरुन बसुमतारीयाबो बाहागो लानानै बिटिआर सरकारनि बाख्नायथाव हाबाफारिफोर मावनायनि सोमोन्दै थख' थख'यै फोरमायो आरो दासान्दि बिटिआर सरकारा रोजा रोजा सुबुंफोरनो हानि फाट्टा राननानै होगासिनो दं होननानैबो बिथाङा गावनि बिबुंथियाव फोरमायो। बे गेवलां मेलाव गाहाय आलासिफोरजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि एबसुनि आफादगिरि आरो कसुगाव समस्तिनि इएम उकिल मुसाहारि बिथांमोनहाबो बाहागो लाहैदोंमोन। लोगोसे जायगानि मेलेमजिबि सुबुंफोराबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंहोदोंमोन। नैथियाव दं हिन्जाव एबा सिख्लाखौ हौवा एबा सेंग्रा मानसिया जिनाहारि खालामनाय जाथायफोरखौ नोंथाङा गोबां खोनाबाय जानो हागौ। नाथाय हिन्जावफ्रा हौवा एबा सेंग्रा सुबुंखौ जिनाहारि खालामनाय जाथाय खोनायोब्ला एसे सोमोथाव बाथ्रा नङाने? थिग बेबादिनो गोमोथाव जाथाया जादों पान्जाबनि जलन्धराव। जाथायनिफ्राय मिथिनाय बादिब्ला साब्रै सिख्लाफोरा सासे कम्पानियाव मावनाय सेंग्राखौ एड्रेस सोंनाय असिलायै लांखारो आरो दाबसे जायगायाव लांखारनानै साब्रैबो बे सेंग्राजों गोसो अहाजासे आथोन गेलेयो आरो उनाव बे सेंग्राखौ हगार हरफिनो। जाथायनि सायाव दासिमाव पुलिसनिसिम रावबो एजाहार होफैयाखै होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं बाइकखौ हायाव सालायो होनना नोंथाङा मिथिगौ, नाथाय हा आरो दैयाव सालायग्रा बाइक दिहुननाय खोनायोब्ला नोंथाङा गोमोहाबगोन। बे गोमोथाव बाथ्राखौबो बारनानै साननैनि सिगांसो गंसे बाइक हायावबो आरो दैयावबो खारनो हानाय दिहुनदों आरो बियो दुलाराय बुहुमावनो गोमोहाब होदों। बिथाङा बङाइगाव जिल्लानि जागिगफानि थागिरि दिगेन्थ दास। बिथाङा गवालपारा फरायसालिमायाव बिगियान आयदायाव BSc उथ्रिसारनाय फरायसा। बिथाङा सिगां समफोरावबो माखासे गोमोथाव बेसादफोरबो बानायना दिहुनखांबाय होनना मिथिनाय जादों। बेफोर जाबाय सलार इलेक्ट्रिक कार, इलेक्ट्रिक स्पिड बोट बायदि बायदि। मख'नो गोनांदि बिथांमोननि ओनसोलाव बोसोरफ्रोमबो गिदिर दैबाना जायो, बिनि थाखायनो हा आरो दैयाव सालायनो हानाय बाइक दिहुनदों होनना गोबाङानो आनजाद खालामदों। ब्रैथि रादाबाव दं 100 रांनि लटारिजोंनो 43.6 लाख रांनि Audi A4 गारिखौ मोननो हादों। बरपेटानि हावलि राज मेलायाव जानाय लटारि खेलानि सेथि बान्था Audi A4 गारिखौ गुवाहाटीनि जनार्दन बर'आ 100 रांनि लटारिजोंनो 45 लाख रांनि Audi A4 गारिखौ मोननो हादों होनना गोबां ससियेल मिडियाफोराव भाइरेल जादों। बाथि रादाबाव दं क'क्राझारनि खौरांगिरि हान्जाया स्किमनि IPR आरो टुरिज्म बिफाननि मन्थ्रिखौ लोगो हमदों। बिटिआर सरकारनि अनसुंथाइजों स्किम दावबायहैनाय सा 14 क'क्राझारनि खौरांगिरिनि थान्दै हान्जाया मैया स्किमनि सुबुं फोनांजाब बिफान आरो टुरिज्म बिफाननि मन्थ्रि बेदु सिंह फानखौ स्किमनि राजथावनि गेंटकआव लोगो हमदों। क'क्राझार प्रेस क्लाबनि आफादगिरि मनालिसा शर्मानि दैदेननायाव सा 14 गागि खौरांगिरि थान्दै हान्जाया स्किमनि टुरिज्म बिफान आरो सुबुं फोनांजाब बिफानारिनि मन्थ्रिखौ आर'नाइजों दुंब्रुदै बरायो। द'थि रादाबाव दं क'क्राझारनि जिल्ला बेंगिरि बर्नाली लेखाया 2021-22 बोसोरनि इ-गभर्नेन्स माहारियारि बान्थानि थाखाय मैया सायख'जायो। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि